bodolen bubli आरो bodolen rada नोंथांमोनाव कुइसना बेल' थाबायना बिनि अनगायै गुबुन कुइसन गैलाना दिनै प्रिति नारायण मेस देबा मा बुंदों बिनि खोथाखौ लानानै नोंथांमोना अनलि कुइसना बेखौल' मोनबायना खुलुमबाय लोगोफोर एक्चुअली मोनसे भिडिअ मैयाहायनिफ्राय बिराद माबा सोलिगासिनो दङ दे जाबाय थादों बे बाथ्राया गबिन्द सारनिबो बुंगोन एसे ओमफ्राय नैबे फेरेंगा बिनि बाथ्रा फेरेंगाखौ दाखालि प्रिति नारायण मेस देबा मा बुंदोंमोन आं बिनि माखासे बाथ्राखौ आंबो मोजां मोनखायाखै सुखुवाखै दे बिनि बाथ्राया मा एंगेलाव बुंदोंमोन ओमफ्राय बिनि एगेन्स्टआव सोर मा बाथ्रा बुंदों दानि सोद्रोमाफोरा ना सोरबा इसारानो माबा माबि नाम मख'दों आं गासैखौबो मख'जोबनो सानाखै बिथांमोना बुंलायदों माने काटनि ससमा लादलायनाय बा माबा मोनसे लादलायनाय नैबे प्रिति नारायण मेस देबा रन्जितखौ माइरं गैया मोनजायैनि थाखायसो बियो आफादाव थांदोंमोन बे मोनसे पइन्ट ओमफ्राय आरो मोनसेया जाहैबाय एनडिएफबि आफादाव बियो ट्रेनिं मोनाखै बियो बेबो मोनसे पइन्ट आरो मोनसे खोथाया बुंबावदोंमोन मा रन्जित बसुमतारिया मोनसे टारगेट लालायगोन आं इयारगानजों टारगेट लागोन बेबो मोनसे इयारगानाव जों टारगेट लालायनानै मोनसे पइन्टआव फोनांनाय बेबो मोनसे पइन्ट खोथा आरोखि जाय हक आं बेखिनि बाथ्रानि गेजेरावनो एसे मिक्स टाइप बाथ्राखौ बुंलांनो नागिरदों प्रिति एक नाम्बाराव जों साननांगोन प्रिति नारायण मेस देबा माबे साइजजों बुंदों ना पलिटिकेल एंगेलाव बुंदों ना पार्सनेलि एटाक खालामदों खोथाया बे आरोखि जुदि पलिटिकेलि बिनि बाथ्रा बुंनायाव आं स्टाडि खालामना नुनायाव दै पलिटिकेलि बाथ्रायाखौ बियो लांलांदों आरोखि पलिटिक्सआवथ' बाथ्राया गोबांनो माबा माबि ओंखारलायो किन्तु मेन बाथ्राया गोरोन्थिया जोंनियाव जोंनि एक्स एनडिएफबिनि जायफ्रा सोद्रोमाफ्रा प्रिति नारायण मेस देबखौ धमकि होदों धमकिया ओरैबायदि खोथाया बोरैबा जागोन बेफोरबायदि बाथ्रा बुंलायनाय दङ दै बड'लेण्ड बुब्लिना रादाबाव अनलि चेनेला बड'लेण्ड बुब्लि आरो बड'लेण्ड रादाब बिथांमोन सानैया मोननै चेनेलासो नैबे फेरेंगानि बाथ्रा बुंनायाव एक्स एनडिएफबिनि सोद्रोमाफोरखौ लोगो लायैनो हयथ'बा लिंहरनो बिथांमोनखौ स्टेटमेन्टखौ होदोंबो जानांगौ आंनि मोनसे डाउट चिराङावबो मोनसे होदों ओमफ्राय ओरै अदालगुरि साइडजोंबो मोनसे होदों नैबे बाथ्राया एसे साननो गोनां जानानै फैदों बिथांमोना बुंबाय थिगैनो दं बुंनांगौ नङाब्ला सोरबायाबो माबा मोनसे बुंगोन ना थिगैनो दं आं बेसिम बिथांमोन बाथ्रा बुंनायखौ आं मोजां मोनदों थिगैनो दं किन्तु ना फेरेंगायाबो जे बेसेबां गिदिर भुल मावदों बेखौ नोंसोर स्टाडि खालामदोंना खालामाखै माहाय भुल मावदों बेखौ जायफोर स्टेटमेन्ट होग्राफोर बिथांमोना नायदोंना नायाखै बिथांनि गोरोन्थियाखौ आरो फेरेंगाखौ दोनथ' नोंथांमोना गबिन्द बसुमतारिखौ नायदोंना नायाखै मायाव मा गोरोन्थि मावदों बियो आंबो मावदों भुलखौ आंबो गोरोन्थिखौ मावदों दै आं मावाखै होनना बुङा नैबे एनडिएफबिनि सोद्रोमाफोरखौसो आं बुंगोन दिनैहाय बिथांमोना प्रिति नारायण मेस देबा दिनै गोबां बाथ्रा बुंबाय थिगैयासो बेसिमहालागै जाखिनि पइन्ट होदों बियो एसे जों एज ए मानसि माहारि हिसाबै भुल जादों बेखिनि बाथ्राखौ बुंनो नाङामोन आंबो सानसे समाव सोरखौबा भिखारि थिखारि माबा माबि होननानै बुंदों किन्तु रागानि सटआव बियो ओंखारलांदों बै सुबुंनाव आङो भिखारि होननायनि जाय सुबुंखौ बुंदों आं बिथांनाव खमाबो बिदों जाय हक बाथ्राया ओरैबायदि दाखालि जोंहा 14 सेप्तेम्बर थांबाय बावहाय नोंथांमोनाबो थांदों जायफोर दाखालि स्टेटमेन्ट होदोंमोन ना बावहाय गबिन्द बसुमतारिया एटेन्ड जायाखै बिथांना मेन आलासि महरै बिथांखौबो इनभाइट खालामदोंमोन एक्स एनडिएफबि इउनाइटेड फरामा जायनि जाहोनाव दिनै गुथाल राबाया आरो गुथाल बिथाङा बुंदों कन्डेम खालामदों होननानै दिनै बेफोरनि सायाव नोंथांमोना मानो स्टेटमेन्ट होनो हायाखै
खोथाया बेबो मानो स्टेटमेन्ट होनो हायाखै मेन जाहोना मा बावहाय मा रहस्य हाबनानै दं आंनो बेखौबो नांगौ दिनै चिरां डिस्ट्रिक्टआव सोरबा सोरबाया दिनै प्रिति नारायण मेसदेबखौ डेन्जार जागोन होननानै बाथ्रा बुंदों डेन्जार जागोन बिदि बुङोब्ला मा खालामनाय रावखौबो दिनैनि बे दिनाव भाइफोर बिदि खोथाखौ दाबुं नङाबा नोंथांमोनाबो मालाबा समाव गाब्रगोन बेफोर नैबे पइन्टनि थाखायनो मा खालामगोन डेन्जार जागोन डेन्जारा माखौ बुजियो डेन्जार होनना बुङोब्ला ना नैबे आरो सुबुं खोथाया बे बाथ्राखौ बुंनायनि सिगां एसे सानै हयै बुङोब्ला मोजां जागौ आरोखि टंला साइडआव बिदि बाथ्राखौ होनाखै नैबे अदालगुरि साइडआव सरि नैबे चिरां डिस्ट्रिक्टनि कयेकजन एक्स एनडिबिफ्रा बुंदों बेफोर डेन्जार जागोन होननाय खोथाफोरखौ बुंनो नाङा बियो जुदि प्रिति नारायण मेसदेबा ना बेखौ केस होयोब्ला नोंसोरो फासायजोबगोन खारन नोंथांमोना केस गोनां जोबसो केस दंजोबो नोंसोरनाव आरो बेखौ एथ'राब गिदिर इसु लालायनांगौ मा दरखार दं दरखार गैया नोंथांमोना बुंनो नांगौमोन जे फेरेंगाया 14 सेप्तेम्बराव मानो थाङाखै मा जाहोनाव दिनै बिथाङा सोरनि खाथिराव दिनैहाय सोरनि अननायाव सोरनि दैदेननायाव बा सोरनि लिड खालामनायाव नैबे एनडिएफबि आफादाव हाबनानै दिनै बे महर मोनखो दिनै बिथाङा बै समाव मा मावदों मावाखै आं बेखौ बुंनो थाङा दिनै बिथांनि फेमिलियाव हाबनो थाङा आङो बिथांनि फेमिलिया मा जादों मा जायाखै बै समाव मा जादों मा जायाखै आं बेखौ बुंनो थाङा दिनै बिथाङा आफादाव मावदों ना सानसे साननैब्लाबो एनडिएफबियाव जइन जानानै दुखु खस्थ' लादों गावनि न'खर बिमा बिफा फेमिलि गारनानै आफादाव हाबहैदोंमोन नाथाय बियो मा दिनै बियो एनडिएफबियाव हाबखांनानै लिडार जाबाय सासे इएम मानि फरेस्ट बिभागनि इएम जाबाय बिटिसिनि खिन्थु दिनैहाय जाय सुबुङा दिनै खास्रि बिस्रियै थै नङा जिउ गारनानै बिथांमोननि जिउ गारनायाव दिनै बिटिआर एकर्ड जादों खिन्थु दिनैहाय फेरेंगाया 14 सेप्तेम्बराव मानो नुजाहैनो हायाखै बिनि बाथ्रायाव बुं बेखौ कुइसन खालाम नोंथांमोना जुदि बेफोरबायदिखौ होबाय थानो हादोंबा मानो स्टेटमेन्ट होआखै दिनैहाय आं बेखिनि बाथ्राखौ बुंगोन 14 सेप्तेम्बराव मानो थाङाखै गबिन्द बसुमतारी आरो फेरेंगा मानो स्टेटमेन्ट होआखै बुं आंनो नांगौ बेखिनि बाथ्राखौ दिनै जों गोबां बाथ्रायावनो दिनै बुंलायबाय थानो हायो फेरेंगाया मानो थांनो हायाखै आच्छा थिग আছে 14 सेप्तेम्बरावहाय आसामनि चिफ मिनिस्टारा दंफां गायनायाव फैदों आं मानिबाय खयथायाव फैदों 2टा ओमफ्राय प्रमद बर'आ दिनै फुंनि 8टायाव फैनानै बियो बिबार बावना थांनो हाबाय बिटिसिनि चिफ बियो दिनै मुंख्लंखौ बुजिदों दिनै मार्टिएसखौ बुजिदों दुखु दाहाखौ बुजिदों बियो ओंखाय बियो दान्दिसेब्लाबो फैनानै बिबार बावनानै थांदों नाथाय दिनै फेरेंगा मोना दिनै मानो बुजियासै मुंख्लंखौ बियो दिनै माब्रै जायो मुंख्लङा मानो जायो बेखौ दिनै फेरेंगा मोना बुजियासै दिनै बिथांमोननि पावार आरो गाद्दि बेफोरो देरसिन जादों जायनि जाहोनाव दिनै चिफ मिनिस्टारखौ दिनैहाय 2टा बाजियाव फैनायाव फुंनि 7टायाव खारलांदों बिसोर अदालगुरि खारलांनानै दिनै बाव बिबार बावो बिफां गायहैदों बिफांखौबो गायनांगौ जों मानिदों खिन्थु बिनि सिगां बिबार बारसे बावग्रोनानै मुंख्लंफोरनि नामावहाय बिबार बारसे बावनानै थांनो हायामोन नामा प्रमद बर'आ दिनै बिबार बारसे बावनानै गावनि जाखिनि उद्बोधन खालामनांगौ जाखिनि फिथा हास'नांगौ बे हास'नानै दिनै खालामनानै थांबाय मानो फैफानो हायाखै दिनैहाय बे समावथ' फैफानानै बे थांनानै माखासे खामानिखौ मावना गालांनो हायोमोन मानो बुंनो हायाखै दिनैहाय बे सोरनि देरसिन गोरोन्थि भुल दिनै प्रमद गबिन्द नैबे फेरेंगाया होनबा दिनै मुंख्लंफोरखौ बिखायाव गायाखै फेरेंगाया होनबा दिनैहाय नैबे मार्टिएसफोरखौ जायफोर मुंख्लं जादों गावनि जिउखौ गारनानै गावनि जिउ दान गिबि मुंख्लं जानायखौ दोनथ' लाइमुथि बायदियावहाय एस फेक्सन हिसाबै माबायदि गावथार जादोंमोन होनबा दिनै बेफोरबायदि मानसिया बेफोरखौ बिखायाव जोगाराखै बिखायाव खुदै मुजुवाखै बियो मा बुंगोन बेखौ बिनि सायाव
दिनै प्रिति नारायण मेसदेबनि सायाव गोबां मानसियानो स्टेटमेन्ट होदों दिनै बेफोरनि सायाव माब्ला होगोन मानो होनो हाया मानो बुंनो हाया खोथा फंसेबो होनबा जों साननांगोन जायफ्रा फेरेंगानि मोनजादों बेफोरसो स्टेटमेन्ट होदों बेखिनि बाथ्राखौ जों साननो गोनां जानानै फैदों मानो होयाखै मानो दिनै मुंख्लंफोरनि नामाव मानो स्टेटमेन्ट होनो हाया दिनै जायफ्रा रिहेबिलिटेसन मोनाखै बेफोरनि सायाव मानो बुंनो हायाखै स्टेटमेन्ट हो दिनै सोरबा सासेया दिनै गोरा माबा मोनसे बुंगोन बावहाय सोरबाया माबा मोनसे उल्था होगोन खिन्थु बैखौ डेन्जार जागोन होनाया फंबायफोर बाहायफोर आं बुंगोन सिदा बाथ्रा बे जुदि केस होयोब्ला नोंथांमोना हमजानोबो हागौ मिडियानि मानसिफोरा सोंखागोन नोंखौ बायदिसिना खोथाखौ सोंगोन भिउ खारनांगौ बिनि थाखाय बे बाथ्रा बुंनायावनो एनडिपिनि मानसिफोरा खोथा बुङोब्ला निउस पर्टेलना भिउ खारो बेखौ नागिरो बयबो आंबो नागिरो नोंसोरनि गेजेराव माबा मोनसे खोथा सोनानै दिनै नों माबा मोनसे खोथा बुंब्रगोन नामा नै बेफोरबायदिखौ खालामना होनो नागिरो सोर खालामो दिनै बर'नि पर्टेलल' नङा एसामिसफोरनि पर्टेलफोराबो खालामो खारन नोंनिफ्राय खोथा गनांगोन ना बेफोरबायदि ओंखायनो प्रिति नारायण मेसदेबखौ जुदि बुंनो हादोंब्ला बे एनडिपिनि आं जाखिनि प्रिति नारायण मेसदेब बिजों एकमत नङा दै प्रिति नारायण मेसदेबा सोर दिनै बियो जानला मानला खोथा बुंनो आंबो बेयाव खोथाखौ बुंगोन जानला मानला खोथा बुंबा जानाय नङा गोरों होननानै आं सैनिक स्कुलाव फरायदों होननानै जोंबो सैनिक स्कुलनि नियम नितिखौ इसेब्लाबो 1% जों मिन्थिगौ दिनै बिथाङा सिलाइ गावनो मोना नङा मोनदोंबो जानो हागौ बुलि जे सोरबा सासेखौ जानला मानला खोथा बुंगोन बे नङा ओंखायनो आं बुंदों गबिन्द बसुमतारियाबो होमबा खालि मानो दान्दिसेबो नुजानो हायाखै मानो नुजानो हायाखै आंना बेबो कुइसना दुखु नांदों मैया आं बिनि बारैनो मार्टियासनि बारैनो माखासे बाथ्राखौ बुंदों जों मार्टियासफोरखौ जायफोर मुंख्लं जादों बेफोरखौ लाना पलिटिक्स दा खालाम दिनै बिथांमोना एटेन्ड जानांगौमोन नुजाहैनांगौमोन दिनै जायफोर MCLAफोर दं बेफोरबो नुजानांगौमोन दिनै अनलि बाक्साल' नङा पर्बत जरा टिपकायावबो दिनै फिसा मुंख्लं मार्टियास दे खुंदों अदालगुरियावबो खुंदों गबिन्द बसुमतारी अदालगुरियाव नुजाहैनो हायामोन अदालगुरियाव नुजाहैनो हागोन ना हायामोन फेरेंगाखौबो आं मानिबाय दिनै बाक्सा बायदियाव नुजायाखै अदालगुरियावथ' थांदों बावहाय बिबार बारसे बावहैनोथ' हायो फेक्सनफ्रा आलादा आलादा पलिटिक्सआ आलादा आलादा सोरबा एक्स एनडिपि जानानै मावदों सोरबा CC बाय जानानै मावदों सोरबा इउनाइटेड फराम खालामनानै दिनै मुंख्लं सानखौ मानिदों मानो नुजाहैयाखै मानो बावाखै बेफोरनि सायाव मानो बुङाखै बुंदो स्टेटमेन्ट होदो बडलेण्ड बुब्लि आरो बडलेण्ड रादाबखौ लिंहरनानै जायफ्रा दिनै फेरेंगानि बाथ्रायाव दिनै बेफोरबायदि देहायाव नांदों बिखायाव नांहैदों बिखायाव सु हाबहैदों बिथांमोना बुंनानै मुंख्लं सानखालि मानो थाङासै दिनै दंफां गायनायनि नामाव चिफ मिनिस्टार फैदों आंबो मानिदों दंफांखौ गायनांगौ नांगौ दंफांखौबो जोंनो दिनै दंफां गैयाब्ला बिफां लाइफां गैयाबा जों मा जागोन ओंखायनो आं बुंदों दिनै पलिटिक्सनि बाथ्रा नङा गबिन्द बसुमतारिया आरो फेरेंगाया सासे सानैखौ फेरेंगाया गावनि मानसिखौ गावजों क्ल'ज खोमा खेबनानै जलाय सिखालाय खालामनो हाग्रा मानसिखौसो बुंहोबाय थादों जोङो सोरबा BPFजोंबो बेफोरबायदि उल्था फाल्था खालामजाग्रा मानसि नङा आं दाबो रोखायैनो बुंदों प्रमद बर'आ जुदि BPFआव हाबोब्ला अफ्रिया BPFजों गैया UPPL नाम्बार 1 UPPLनि मानसि जागोन आं दिनैसिमबो जुदि प्रमद बर'आ UPPLआव थायोबा आं आरो UPPLआ आंनि भटखौबो मोनाब्लाबो आपत्ति गैया आरो आंबो होआ आंनि फेमिलिनि मानसिफोरखौ सासेखौबो होआ आङो सिदा सिदि बाथ्रा खारन बावहाय दिनै जोंनि दुखु दाहा थैनाय थांनायनि बाथ्रा दं दिनैसिमबो जायफ्रा मोनि 4 लाख बिखौ दिनैसिमबो होआखै आरो गबिन्द बसुमतारिया दिनै मार्टियास देखालिबो बिखायाव गानानै खुदै मुजुदों फेरेंगा बिथांमोना
अदालगुरि बायदियाव दिनै मार्टियार्स डे खुंदों बेफोराव नुजानो हाया धेमाजिनो बहाबा गोबां जायगायावनो जोंनि सोद्रोमाफोरा बिबार बारसेब्लाबो बावदों बाक्सा बायदियावबो बावदों दिनै मानो नुजानो हायासै एफा गिदिर जोंनि बिथांमोननि जाखिनि जिउ दान होनाय बिथांमोननि जा अबदान गोथाङै मुंख्लं दं गोथै मुंख्लंफोर दं दिनै बेफोरनि अबदानाव जोङो बिटिआरआ मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो जों मोनसे एकर्ड मोनबोदों बै एकर्डआ नैबे मुंख्लं जानाय जायफोर सुथुर जों गावजों गावबो थैलायदों इन्डियान आर्मि इन्डिया आसाम पुलिस बेफोरजोंबो गावथारजादों गावजों गावबो थैदों बेफोरनि बिनिमयाव जों मोनसे एकर्ड मोननो हादों दिनै बेखौ नेग्लेक्ट खालामग्रा होनबा जों बे इएमखौ मा होनगोन मा गियानि इएम होनगोन मा डिपुटिशिप होनगोन जों बेफोरखौलाय बेफोरखौ जुदि गोसोखांनो रोङाबा बेफोरखौ जुदि बिबार बावनो रोङाबा जों दिनै बेफोरनि एगेन्स्टआव बाथ्रा बुंबाय थानायखाय अफ्रिया गाज्रि अफ्रिया 2 नाम्बार अफ्रिया दिनै दालाल अफ्रिया दिनै बायदिसिना गोबां बाथ्रा बुंबाय गाज्रि मोननानैबो लाब गैया बे जाय सेंग्राफ्रा एक्स एनडिबिनि सेंग्राफ्रा दिनैहाय स्टेटमेन्ट होदों आरो आं मोननैसो बाथ्राखौ बुंबावनो लुबैदों बडलेण्ड बुब्लि आरो बडलेण्ड रादाब नोंथांमोनाव कुइसना बेल' थाबायना बिनि अनगायै गुबुन कुइसन गैलाना दिनै प्रिति नारायण मेस देबा मा बुंदों बिनि खोथाखौ लानानै नोंथांमोना अनलि कुइसना बेखौल' मोनबायना आंनि सोंथिया बे मोनसे बिनि अनगायै दिनैहाय एनडिएफबिनाव गोबां 101टा प्रब्लेम दं बेफोरखौ मानो सोंनो हायाखै नोंथांमोनाबोथ' नुदों नोंथांमोनाबोथ' मोनथिदों मानो बै प्रब्लेमफोरखौ मानो सोंनो हायाखै मानो कुइसन खालामनो हायाखै आंनिया सोंथिया बे बडलेण्ड बुब्लि आरो बडलेण्ड रादाब बिथांमोना गाज्रि बा दुखु मोननानै लाब गैया नोंथांमोननिफ्रायनो आं भिडिअखौ मालाबा लायो नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ जुदि कपिराइट हरोब्ला हरनो हागोन बादा गैया मोनबेसे नोंथांमोननिफ्राय लादों बेखौ कपिराइट होयो हो आंहा अरजाया आरो जायफ्रा नायनो बादों आनसाबस्क्राइब खालाम आउट जा ओंखारलां बास आं बाबो बुंनांगौ जेबो गैया दिनैहाय बडलेण्ड बुब्लि आरो बडलेण्ड रादाब बिथांमोनाव बे मोननै कुइसनखौल' नुहुरबाय थादों दिनै बहाबा सोंदों चिराङाव सोंदों दिनैबा बहा सोंगोन बे मोनसे दावदा जानानै फैयो ओंखायनो आं खावलायगोन नोंथांमोना आंनिख्रुइ गोरों गोरा मानसि नोंथांमोना बडलेण्ड बुब्लि आरो बडलेण्ड रादाब नोंथांमोनाव फेमिलि नोंथांमोना आंनिख्रुइ गियानि गुनि श्रेष्ठ साबसिन हामसिन बुजिनोबो हायो बुजिनोबो गोरों नोंथांमोना आं बेखौल' खावलायगोन कुइसना बेल' नङा आरो दंबावो कुइसना नोंथांमोना एनडिएफबिनि कुइसनखौ सोंनोब्ला एनडिएफबिनि दैदेनगिरिफोरनाव हाब मा प्रब्लेम दं एक्स एनडिएफबि इउनाइटेड फरामनि दैदेनगिरिनाव मानो हाबना सोंहैनो हायाखै बेसेबां प्रब्लेम दं एक्स एनडिएफबि इउनाइटेड फरामनि आफादगिरि लेङाइ आफादगिरि बिथांमोना बुंजोबगोन मा प्रब्लेम दं दिनै नोंथांमोनाबो नुदों अनलि प्रिथिराज नारायणनि प्रब्लेमल' नङा थ' लोगोफोर गोबां बाथ्रा बुंबाय गोलावबो जाबाय बावहाय जुदि माखासे बाथ्रा बुंनायाव गोरोन्थि जादोंब्ला बा माबा मोनसे सोरखौबा रायनायाव देहायाव नांनाय खोथा जुदि बुंनाय जादोंब्ला गाज्रि लेंगुवेज बाथ्रा बुंदोंबा नोंथांमोनाव गासैनावबो क्षमा बा निमाहा बिनाय थाखाबाय थ' लोगोफोर आं भिडिअ'आ गोबां गोलाव जाबाय आरो बावहायनो दोनथ'नोबो सानबाय जय बर' हारिनि